गासैखौबो बरायना लाग्रोनाय जाबाय। आं दिनैनि कन्टेन्टआव मोनसे गोदान बोसोनथि लानानै फैदों। बे बोसोनथिनि एसपि एडभाइस 360 चेनेलनि गासै नायगिरिफ्रा गोबां बेनिफिटेड जागोन होननानै आं सानदों। जेरै सेथि, बाङाय खोथा बुं, मोजां खोथा रायज्लाय। नैथि, गावनि गासैबो खामानिफोरखौ गोसो होना मावफुंनो नाजा। थामथि, गावनि खोथाखौ लाखिनो अराय नाजा। ब्रैथि, गाव आरो गावनि गोनांथिफोरखौ दांग्रोमनो नाजा। माब्लाबाबो गुबुननि सिगाङाव गावनि दुखुखौ दिन्थिना दागाब। दथि, रावनोबो गावनि गासै खोथाफोरखौ माब्लाबाबो खिन्थानानै दाला। स्निथि, गावनि इज्जतखौ गावनो हमथाना लाखिनो नाजा आरो गावखौबो इज्जत होनो सोलों। दाइनथि, जेब्लायबो साखोन सिखोन खसाब गाननो नाजा। गुथि, गावनि मावनाय खामानिखौ नों जेरै फसायो बिब्दिनो मालायनि मावनाय खामानिफोरखौबो बाख्नायनो नाजा। जिथि, जेब्लायबो सम आरो खाबुखौ लानानै गावखौ गोजौ फारसेथिं दावगालांनो नाजाबाय थानांगौ, जाहाथे नोङो नोरजिया जाया। जिसेथि, गावखौ नों जेरै इज्जत होयो मालायखौबो बिब्दिनो इज्जत खालाम। जिनैथि, गावनि खोथाखौ लाखिनो नाजा, जाहाथे मालाया नोंथांखौ गाज्रि मोननो हाया। जिथामथि, गावनि पार्सनेलिटिखौ फोसाबना लानो नांगौ, मानोना गावनि बिखुंनि जिनिरखौ गाव नुवा, मालायासो नुयो। जिब्रैथि, नाङै बुब्लिफ्राव मालायफोरनो गावनि बेसेन गोसा समफोरखौ हगारनानै दाहो। जिबाथि, गावनि खामानिफ्राव रोंखा राखा जा। जिद'थि, जायखिजाया खामानियावनो जेब्लायबो दावगालांनो नाजा, बे खोथाखौ अराय गोसोआव लाखि। जिस्निथि, जाय मानसिया नोंथांखौ माब्लाबाबो बेसेन होआ बिनि सेराव नोंथाङाबो अराय लेभेलाव था। रावनोबो गावनि बेसेन गोसा समफोरखौ दाहो, जायनिफ्राय नोंथांनि बेसेन गोसा समफ्रा खहा जाया। गावनि बेसेनखौ गावनो बुजि आरो फोथायना लादि नोंथाङा बे बुहुमाव बयनिख्रुइबो गोनांसिन सुबुं। जोबथा बुब्लियाव बयनिसिमबो गाहाम हामलायनाय बावहरनानै जायफ्रा आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामना लायाखै बिथांमोनखौ साबस्क्राइब खालामना लानो थाखाय खावलायनाय थाबाय। लोगोसेयावनो अल नटिफिकेशननि बेलखौ सुइच अन खालामना ला, जाहाथे आंनि गोदान गोदान भिडिअफ्रा नोंथांनि खाथियाव सहैनो हायो। एसेनोसै, गोजोन्थों, खुलुमबाय। जै बर'